खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। जोंनि बिटिसि हालामाव थारैनो मा जामारनो थांगासिनो दं। माब्लाबा नंखाय दाय होना हमनाय, माब्लाबा गावनि गेजेरावनो नांज्लाय खमज्लाय एना एनि खालामलायनाय। गोजोननि नोगोर क'क्राझार ओनसोलाव लासै लासै असान्ति जानायखौसो नुनो मोनदोंसै। दासान्दि बिटिसि बिफाननि मावथिफोरा सादारन सुबुंफोरखौ हाग्रानि दंफां दाननायनि सायाव मोजाङै नायबिजिराब्लानो इनाय अनागारै गुलि गावनानै फोथैनायाबो बांलांनो हमदोंसै। थिग बेबायदि समावनो आरोबाव बिटिसि हाग्रा बिफाननि गुलि गावनायाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जारबारियाव हेमन्त नार्जारिखौ दंफां दानफायनानै रोगानायनि दायाव हाग्रा बिफाना इनाय अनागारै गुलि गावना बुथारदों। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दावराव थासारि सोमजिदों। ओनसोलनि रायजो राजाफोरा मिथिहोनाय बादिब्ला हाग्रा बिफाननि मावथिफोरा सिरियै रां लानानैनो हाग्रानि दंफांखौ दानफायनो होयो। बे जाथायनि फारसे खौरां मोननानै एमएलए बिथां लरेन्स इस्लारिया जाथाय जानाय जायगायाव थांनानै नायबिजिरहैयो आरो बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बे जाथायनि सोमोन्दै बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों फुंबिलियावनो सावरायनाय जादों आरो थाबैनो मोनसे अर्डार दिहुनना जाथायनि सोमोन्दै थार नायबिजिरगोन होनना। आरो बे लेखायैनो बिटिसिनि गाहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय मेजिस्ट्रेट इनकुवेरिनो बिथोन होनाय जाबाय होनना फोरमायो। बे जाथायाव जाय दायनिगिरि जागोन बेखौ गोख्रोङै साजा होनाय जागोन, जेबो रेहाय होनाय जानाय नङा। लोगोसे हेमन्त नार्जारिनि नखरनोबो बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन होननाबो बुङो आरो हेमन्त नार्जारिनि सानै गथ'नि फरायनायनि गासै बिबानखौ लानो थाखाय हाग्रा बिफानखौ खावलायदों। मैयानि सानाव तामुलपुरखौ बाक्सा जिल्लानिफ्राय आबुङै बोखावनानै गोदान मोनसे तामुलपुर जिल्ला बानायनाय जाबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै मैया केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा तामुलपुरखौ आबुं जिल्ला महरै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुङो दि तामुलपुर जिल्लायाव दायो जौगानायनि दोहौ सोमजिदों। फोनांजाब राहानि थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव थांलाय फैलायनि खामानिफोरा फारि फारि जालांगासिनो दं। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्लाया थाबैनो मोनसे जौगानाय जिल्ला महरै सिनायथि जागोन होनना खौरां बिजोङाव बुङो। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरिया जादों बिथां बिदुत बिकास बागवती। बिटिसिआव बिपिएफ सोरखार दानो हानायनि उनाव गिबि होखारनाय इभिक्सननि नटिसखौ इएम रन्जित बसुमतारीनो हरगोन। बे बाथ्राखौ बुंदोंमोन बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया। बेनिनो फिननाय महरै मैया इएम रन्जित बसुमतारीया फिननाय होदों। बिथाङा खौरां बिजोंनि सोंनायाव बुङो दि फैगौ 20 बोसोरसिम बिपिएफआ सोरखार दानो हागोन ना हाया बेखौ बिथां हाग्रामा महिलारिया बिजिरना नायग्रोथों आरो बिथां हाग्रामा महिलारिया इएम रन्जित बसुमतारीखौ बिटिसिनि बायजोनि होनना फोरमान खालामनो हायोब्ला बिजिरसालियाव चेलेन्ज खालामथों, आंबो चेलेन्ज खालामगोन होनना खौरां बिजोंनि सोंनायाव बिथां इएम रन्जित बसुमतारीया फिननाय होयो। इ-रिक्सा सालायना जिउ खुंग्रा बिथांमोनखौ नोगोर सोहोर फोनांजाबनाय राजा लामाफोराव दानिया इ-रिक्सा सालायनो मोनला होनना आसाम सोरखारनि हान्था मेला बिफाना मोनसे फोसावलाइ फोसावनानै होदोंमोन, जायखौ लानानै मैया बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमला हज'आ इ-रिक्सा गारि सालायगिरि बिथांमोना सोरखारनिसिम गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। सोरखारनि राजा लामायाव इ-रिक्सा सालायनो मोना होननायखौ मानिनानै लानो हाया। बेनिखायनो दाबि खालामदों सिमला हज'आ इ-रिक्सा गारि सलायगिरिफोरनि आफादा। बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसु आरो बारग' एनडिबि आफादनि मोनसे गोग्गाथावनाय खामानि। थांनाय मैयानि सानाव क'क्राझार सोहोराव सा 15 बर' लाइमोन सेंग्राफोरखौ ड्राग्स जानाय आरो फालांगि खालामनायाव सोमोन्दो थानायनि थाखाय बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसु आरो एक्स एनडिबि आफादा हमनो हादों। उन्दै उन्दै लाइमोन बर' सेंग्राफोरखौ हमनायनि सायावनो बर' फरायसा आफाद बनसुनि आफादगिरि बिथां बनजित मनजिलआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो दि बिथांमोना गिबियाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। बेनि उनाव ड्राग्स फालांगिरिनि दारैनो ड्राग्स फालांगि खालामग्रा आरो जाग्रा सेंग्राफोरखौ लिंहरखोमानानै हमनाय जादों आरो ड्राग्स जाग्रा बर' लाइमोनफोरा चिरां आरो क'क्राझार जिल्लानि होनना खौरां बिजोङाव बुंनायखौबो नुनो मोन्दों। बांसिन लाइमोनफोरानो कलेज फरायसा, सोरबा हायार सेकेन्डारि फरायनाय, सोरबा डिग्री फरायनाय फरायसा, लोगोसे खायफाया क'क्राझार सोहोरनिनो थागिबि होनना बनजित मनजिल बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे
बिथां बनजित मनजिला बुंबावो दि जोंनि बर' माहारिखौ गुबुन हारिया फोजोबस्रांनो थाखाय फाव फान्दायगासिनो दं। बर' माहारिनि लाइमोनफोरखौ ड्राग एडिक्ट खालामनो हायोब्ला बर' हारिनि इयुना खोमसियाव थांगोन। बेखायनो गुबुन हारिनि बर' हारिखौ खोमसि खालामनायाव खोख्लैनो थाखाय फाव फान्दायगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै बर' हारिनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ बेफोरबायदि समाज आरो आयेन बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानो गोख्रों खावलायहरदों बिथां बनजित मनजिलआ। बे हमनो हानाय सा 15 बर' लाइमोन सेंग्राफोरखौ क'क्राझार पुलिस बिफाननो गथायना होनाय जाबाय होनना खौराङाव मोननाय जादों। रायजोनि सिङाव अरनबारियाव थानाय जिब जुनारफोरनि थाग्रा खुलि आरो आदारनि आंखालाव मैदेरफोरजों लोगोसे माखासे जिब जुनारफोरखौ मानसि थाग्रा जायगाफोरनिसिम फैनानै उदखार आरो सिलिंखार खालामलांनायखौ नुनो मोनबोदों। थिग बेबादि समावनो मासे मोसाया ओंखारदों बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय भारबुवा ओनसोलाव। मोसानि गिनायजों ओनसोलनि रायजो राजाफोरा हराव उन्दुनो हायाखै। बेनिखायनो आखाइ आखाइ सिखा रुवा लावथि लानानै रोजा रोजा सुबुंफोरा मोसाखौ हमनो थाखाय माइ फोथाराव नागिरनाय हाबाफारिखौ खालामगासिनो। हाग्रा बिफाननो गोबां खेब खौरां हरनायनि उनावबो जेबो राहा लायैनि थाखाय रायजो राजाफोरा गावसोरनो रागा जोंखांनानै मोसाखौ हमनो आखाइ आखाइ रुवा सिखा लावथि बायदिफोर लानानै ओंखारदों। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला थांनाय सानाव पदम आली मुंनि सासे सुबुंखौ फोथाराव गांसो हाबाय थानाय समाव गाग्लोबनानै गोब्राब जोखोम खालामदोंमोन। आसाम रायजोनि जगिगप्पायाव मोनसे गिथावना नावनि जाब्रबथाय जादों। गंसे सुबुं रोगाग्रा इन्जिन गोनां नावआव सा 20 निफ्राय 35 सुबुंफोरा माना दैमायाव दावबायनाय समावनो थरसे गिदिर अन्थाइजों सौग्रावनानै नावआ थुख्रा मोननैयाव बाहागो लायो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे नावआव उन्दै उन्दै गथ'फोरजों लोगोसे आइजोफोरबो दंमोन। दासिम साबेसे सुबुंफोरनि जिउ खहा जाखो मिन्थिनो मोननाय जाथ'वाखै। बे जाथाय जानाय सुबुंफोरनि गेजेराव दावराव दावसि आरो गिखांनायखौ नुनो मोनदों। भारत आरो श्रीलंकानि गेजेराव मैया एशिया कापनि फाइनाल खेलाया जानानै थाङो। गिबियाव श्रीलंका हादरा टस खालामनायाव देरहानानै बेटिं खालामो आरो श्रीलंका हादरा गासै 14 अभाराव 50 रानल' खालामनानै अल आउट जायो। बेनि लेखायै भारत हादरा 6.1 अभारावनो ईशान किशाननि 22 रान आरो शुभमान गिलनि 27 रान बानायनायजों गासै 51 रान बानायना एशिया कापखौ देरहानो हायो। भारतनि जानानै महम्मद सिराजआ गासै 6 उइकेट लानो हायो। क्रिकेट खेलानि जारिमिनाव बेबादि फाइनालाव बबेबा हादोरा 50 रानल' खालामनो हानाया सिगां जाफेराखैमोन। बेनो गिबिसिन। बेबादि जेननाया श्रीलंका हादरनि क्रिकेट मोजां मोनग्रा सुबुंफोरनि गोसोआव दुखु मोननायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बे एशिया कापआ श्रीलंका हादरनि कलम्बोआव जादोंमोन। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।